खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय बीजेपी सोरखाराव मुस्लिम आरो ट्राइबेल सुबुंफोरा गोबां होस्रांजानायखौ जों नुनो मोनबोदों। फिन होस्रांनाय हाबाफारि लादों आसामनि सनितपुर जिल्लायाव, जेराव हाग्रा बिफाननि गुलि गावनायजों सासे आइजोनि जिउ खहा जादों आरो साब्रैया जोखोम जादों। सनितपुर जिल्लानि बुरा चापरि वाइल्ड लाइफ सेंक्सुरियाव सिगांनि समावनो होस्रांनाय जाखादोंमोन। फिन बे हायावनो फिसा फिसा न' लुनानै थाफैफिनदोंमोन होस्रांजानाय सुबुंफोरा। बिथांमोनखौनो होस्रांनो थाखाय हाग्रा बिफाना थांदोंमोन, जेराव होस्रांनायखौ हेंथा होदोंमोन। थागिबि सुबुंफोरा बेयावनो मोननै हान्जानि गेजेराव नारा-नाथा जादों आरो हाग्रा बिफाना गुलि गावनो गोनां जादों, जाय गुलिजों गिबियाव 7 सुबुंफोरा जोखोम जादोंमोन। 7नि मादाव रहिमा खातुना गोब्राबै जोखोम जादोंमोन आरो बिथांखौ देहा फाहामसालि फारसे लांबाय थानाय समावनो बिथांनि जिउ गोमादों। बिथांनि अनगायैबो गुबुन 2 सुबुङाबो गोब्राबै जोखोम जादों। जोखोम जानाय सुबुंफोरनि मुङा फारियै आहमेद आली, रामजान आली, शामशेर आली आरो फातिमा खातुन। बायहां दालांनि गेजेरजोंबो हान्थिनो गोनां जादों लाइमुथि ओनसोलनि रायजो राजाफोरा। चिरां जिल्लानि 14 नं चिरां-दुवार बिटिसि ब्याबनि सिङाव थानाय लाइमुथि ओनसोलनि सामफुर दालांनि थासारिया जोबोद गाज्रि। रायजो राजाफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला बोसोरफ्रोमबो भुटाननिफ्राय दै फैनायनि थाखाय दैबाना जायो आरो दालांखौ सिफायलाङो। बे बारावबो दालांआ जोबोद गाज्रि थासारियाव दङ। फरायसालियाव थांनाय, लोमजानाय साजानायखौ देहा फाहामसालियाव लांनाय आरो हाथाय बाजाराव थांनायाव गोबां जेंनायाव गोग्लैनो गोनां जादों रायजो राजाफोरा होननानै फोरमायथिदों। दालांनि गाज्रि थासारिखौ नुनानै गामिनिनो 8 सुबुंफोरा लामायाव थानानै मटर साइकेल, बेटारि रिक्सा बायदि बायदिफोरखौ दालांनि गेजेरजों बारहोनायनि खामानिखौ मावो आरो खस्थ' खालामनायनि मुङाव माखासे रां लायो होननानैबो फोरमायथिदों बिथांमोनहा। जायनाखि सामफुर दालांनि गेजेरजों हान्थिनाया गोबां खैफोद गोनां, बेनिखायनो बे दालांखौ बानायनानै होनो थाखाय बिटिसि सोरखारनिसिम खावलायहरदों बिथांमोनहा। लोगोसे एम बिथाङाबो बे दालांखौ बानायनानै होनो थाखाय खोथा होदोंमोन, नाथाय दिनैसिमबो बानायनानै होआखै होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। आसामनि राजखान्थियाव गोलाव साननिफ्रायनो सोलिदों असमिया आरो मुस्लिमनि राजखान्थि। मिया अदेबानि मुस्लिमनि हेंथा डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बायदि खोथा बुंनाय आरो बेनि हेंथा मुस्लिमफोरनि दैदेनगिरि आरो आफादफोराबो गोबां फिन्नाय होनायफोरा माखासे समनिफ्रायनो रायजोआव जाबोगासिनो दं। मियाखौ गुवाहाटीनिफ्राय साफा खालामगोन होननानै डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बावैसो सिगां बिबुंथि होनायनि हेंथायै दा गोबां दैदेनगिरिफोर आरो आफादफोरा गुबुन गुबुन पुलिस थानायाव एफआइआर होदों। बेनि मादाव माइनरिटि अर्गानाइजेसन, राज्य सभानि एमपि अजित कुमार भुइया, कंग्रेसनि दैदेनगिरि गर्जन मुसाहारि बिथांमोनहा आसामनि दाब दाब जायगायाव गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि हेंथायै एफआइआर होदों। फोरमायथिनो गोनांदि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आपार आसामनि असमियाफोरखौ गुवाहाटीयाव फैनो थाखाय खावलायहरदोंमोन आरो बिथांमोनहा गुवाहाटीयाव फैयोब्लानो गुवाहाटीनिफ्राय मियाफोरखौ साफा खालामगोन, अदेबानि गैया खालामगोन होननानै बुंथिदोंमोन। बिथांनि बे बिबुंथिनि हेंथायैनो राज्य सभानि एमपि अजित कुमार भुइयाया दिसपुर पुलिस थानायाव एफआइआर होदों। बिथाङा एफआइआराव मख'नाय बायदिब्ला डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बेबायदि बिबुंथि होनाया गुबुन गुबुन हारि आरो धोरोमफोरनि गेजेराव गावस्रा-गावस्रि आरो सुथुर लाबोगोन आरो हादोरनि खौसेथियाव खहा लाबोगोन। जेरावनाखि मोनसे हारिखौ थांखिनानै हेड स्पिच अदेबानि हारिखौ सोयि बा मुगैनाय बिबुंथि होयोब्ला बेनि हेंथा सोलिफुनाय सोरखारनि दैदेनगिरिफोरा जेबो एफआइआर होआब्लाबो स्टेट एबा इउनियन टेरिटरिफोरा बेनि हेंथा केस रेजिस्टार खालामनांगौ होननानै सुप्रिम कर्टआ बिथोन होदों। बे लेखायै डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि हेंथा एफआइआरखौ होनाय जादों, जाहाथे बिथांनि बिबुंथिनि सायाव नायबिजिरो आरो बेनि हेंथा राहा लायो होननानै फोरमायथिदों अजित कुमार भुइया बिथाङा। बेनि अनगायैबो सुप्रिम कर्टनि बिथोन बायदिब्ला हेड स्पिच होनाया मोनसे सिरियास दाय मावनाय जायो होननानैबो फोरमायथियो बिथाङा। कंग्रेसनि दैदेनगिरि गर्जन मुसाहारि बिथांनि दैदेननायावबो क'क्राझार जिल्ला कंग्रेस कमिटिया क'क्राझारनि पुलिस थानायाव डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि हेंथायै एफआइआर होदों। डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बुंनाय रावा संबिजितनि बेरेखा। डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जेब्ला चिफ मिनिस्टारनि समायखिराखौ लादोंमोन, अब्ला संबिधानखौ रोखा रोखा फालिगोन आरो धोरोम हारिनि गेजेराव जेबो फारागथि लाखियालासे संबिधाननि नियमखौ फालिगोन होननानै समायखिराखौ लादोंमोन। नाथाय बिथाङा बेफोर समायखिराखौ बावगारबाय। बे दैबानानि समाव आरो अखानि समाव मैगं थाइगंनि बेसेन बांनाया मियाफोरनि थाखाय बांदों होननानै बुंनायाबो गोरोन्थि जादों। सासे सीएम जानानै बेबायदि बुंनो नाङा होननानै बुंथियो गर्जन मुसाहारिया। लोगोसे जेरैबायदि गिबि मन्त्रि बिथाङा मियाफोरखौ असमिया नङा होननानै बुंदों, बेबायदियाव मियाफोरा मियालेण्ड बिगोन, बर'फोरखौबो असमिया नङा होननानै बुङोब्ला बर'लेण्ड बिगोन
आरो बेफोर जाहोननि थाखायनो बर'फोरा बड'लेण्ड बिदों मियाफोरनि आवगायलांनायखौ मेगन सानानै मियाफोरा आवगायलांगासिनो दं असमियाफोरा मानो थालांखो होननानै बुङो जुदि बर' आरो आदिबासिफोरा आवगायलांगासिनो दङ असमियाफोरा बहा थालांखो होननानै बुङो अब्ला मा आसाम खालामगोन होननानै बुंथियो आरो मुस्लिम बर' गार' राभा गासैखौबो लानानैसो असमिया जायो होननानैबो बुंथियो गर्जन मुसाहारिया आरो डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि बेफोरबायदि बिबुंथि होनायजों आसामाव गुलुं गुजुं जादों सासे गिबि मन्थ्रिया हारिखौ लानानै बेबायदि सेन्सिटिभ खोथा बुंनो नाङा होननानैबो बुंथियो गर्जन मुसाहारिया मबाइल खावनायनि अजद होनानै बुयै बुयै बुथारदों सासे सुबुंखौ रायजोआव जादों मानसि बुथारनाय जाथाय मबाइल खावनायनि अजद होनानै सासे आदिबासि सुबुं मुङा कुन्दन गड़खौ साथाम सुबुङा बुयै बुयै बुथारदों बे जाथाया नुमलिगड़नि दैग्रांमिरि फोथाराव जादों फोरमायथिनाय बायदिब्ला मबाइल खावनायनि अजद होनानै सानै हौवा आरो सासे आइजो गासै साथाम सुबुङा कुन्दन गड़नि न'आव थांनानै कुन्दन गड़खौ न'निफ्राय बुद्रुनानै लानानै फैदोंमोन बेनि उनाव लामानि साखाथियाव थानाय खुन्थियायाव खानानै दोननानै गोबां बुग्लिदों आरो मिथिमोनै मुलिबो दौनानै गालांदों गाज्रियै जोखोम जानाय कुन्दन गड़खौ फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियावबो लांनाय जादोंमोन नाथाय गाज्रि बुग्लिनायनि थाखाय थैनो गोनां जादों ओजोंहाय जाथायनि सोमोन्दै ओनसोलनि सुबुंफोरा पुलिसनो मिथिहोनायाव पुलिसआ जाथायथिलियाव नुजाथिफैनानै दायनिगिरि साथामखौ हमदों दायनिगिरिफोरनि मुङा फारियै तरुण अरां सावन अरां आरो शान्ति अरां ओनसोलनि सुबुंफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला कुन्दन गड़आ मबाइलखौ खावाखै होननानै बुंसेयावबो साथाम सुबुंफोरा बिथांखौ एंगाराखै आरो जेरै मेरै बुग्लिबाय थादों जायनि थाखाय बिथाङा थैनो गोनां जादों रां जाख्ल'ग्रा सोरखारि मावख'गिरिफोरखौ गोबां हमनाय जादोंब्लाबो रायजोआव दासिमबो रां जाख्ल'नाया जागासिनो दं गोबां सोरखारि मावख'गिरिफोरानो दासिमबो रां जाख्ल'नायनि खामानिखौ मावो जायनि थाखाय साफानि उनाव साफा सोरखारि मावख'गिरिफोरा रां जाख्ल'नायनि दायाव हमजानो गोनां जाबोगासिनो दं दा फिन रां जाख्ल'नायनि केसाव आसामनि नगाव जिल्लायाव सासे मावख'गिरिया हमजादों नगाव जिल्ला लावख'वानि ब्लक एडुकेशन एक्सटेनसन अफिसार्स BEEO मावख'नि जुनियर एसिस्टेन्ट बिपुल मेसखौ रां लाफुबाय थानाय समावनो हमनो हादों बिपुल मेस बिथाङा सासे सुबुंनिफ्राय ट्रेन्सफार पेटिशननि खामानियाव घुस लानायनि दायाव डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्शन टीमनि जेयाव नांदों इन्डियान आर्मी आरो पुलिसआ जयै अपारेशन खालामनानै सानै उदखारिखौ गावथारनो हादों जम्मु एन्ड काश्मीरनि पुन्च जिल्लायाव सानै उदखारिफोरखौ गावथारनो हादों जम्मु एन्ड काश्मीरनि पुन्च जिल्लानि लाइन अफ कन्ट्रलजों सानै उदखारिया सिमा बारबोनानै भारतआव हाबबोनो नाजादोंमोन बेयावनो गावथारनो हादों आरो गोबां हाथियारबो हमनो मोन्दों उदखारिफोरनि थांलाय फैलाय जानायखौ नुनानै उदखारिफोरा सिमा बारखुमानो नाजानायखौ सन्देह खालामदोंमोन आरो इन्डियान आर्मी आरो पुलिसआ बेनि सायाव अपारेशन खालामदोंमोन बेयावनो उदखारि आरो बिथांमोननि गेजेराव गावलायनाय जादों आरो पाकिस्ताननि सानैबो उदखारिफोरखौ गावथारनो हादों गावथारखांनायनि उनाव सासेनि गोथै देहाखौ सिमायावनो मोननो हादों आरो सासे उदखारिनि गोथै देहाया पुन्च दैमायाव गोग्लैलांदों उदखारिफोरखौ गावथारनो हानायनि अनगायैबो उदखारि थानाय जायगानिफ्राय AK-47 राइफल बेनि मेगजिन गरजिसे गोथां गुलि आरो गुबुन गुबुन हाथियारफोरखौबो हमनो हादों फैगौ लकसभा बिसायख'थियाव BJP दोलोखौ जेरैखि जाया फेजेननो थाखाय बेरेखा दोलोनि नाजानाय थांनाय जुन दानाव मोन 15 राजखान्थि दोलोफोरा ज' जानानै पाटनायाव सावरायनायनि उनाव मैयानि सानाव मोन 26 राजखान्थि दोलोफोरा ज' जानानै बेंगालुरुआव सावरायलायदों आरो दिनैबो बिथांमोनहा जयैनो सावरायलायगोन लकसभा बिसायख'थिखौ बिथा खालामनानै बिथांमोनहा गोबां बिथिङाव गुवारै सावरायलायदों जेरै बिसायख'थिनि समाव जयै फोसावदिं मेल खुंनाय मासि रानलायनाय पलिटिकेल एजेन्डाफोर आरो मिरुआव BJP सरकारा मा मा बिथिङाव फेलें जादों बेफोरनि सायाव बिथांमोनहा गुवारै सावरायलायदों आरो जेरैखिजाया BJP दोलखौ फेजेननो थांखि लादों बिथांमोनहा मैयानि बे जथुम्मायाव AICCनि आफादगिरि माल्लिकार्जुन खारगे सनिया गान्धी राहुल गान्धी सोनाब बंगनि गिबि मन्थ्रि ममता बेनार्जी तामिलनाडुनि गिबि मन्थ्रि MK स्टेलिन बिहारनि गिबि मन्थ्रि नीतीश कुमार दिल्लीनि गिबि मन्थ्रि पान्जाबनि गिबि मन्थ्रि झारखन्डनि गिबि मन्थ्रि महाराष्ट्रनि बारग' गिबि मन्थ्रि उद्धव ठाकरे बिथांमोनहा जयैनो बाहागो लादों ससियेल जास्टिस जौगानाय आरो नेशनेल वेलफेयारनि सायाव खामानि मावगोन होननानै फोरमायथिदों माल्लिकार्जुन खारगे बिथाङा लोगोसे सुबुंनि बेरेखा सैलायि आरो गावस्रा गावस्रिनि जि राजखान्थि खालामनाय रांखावरियाव समान मोनथाय गैयै बेफोरखौ गैया खालामगोन होननानै बुंथियो आरो भारतनि सुबुंफोरखौ बेफोरनिफ्राय उदां खालामगोन होननानै बुंथियो लोगोसे गासैबो समान संबिजिरनि बायदि बयबो बिजिरनायखौ जाहाथे मोननो हायो उदां मोननो हायो आरो गासैबो मोनथायखौ मोननो हायो बेफोरबायदि भारतखौ जोंनो नांगौ होननानै बुंथियो
दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों